जोङो बिपिएफ दलोआ रायजो राजानि थाखाय दोलो बेखायनो दा बिटिसिआव जि जागासिनो दङ बा जोंनि देशआव राजनैतिक भाबै मा जागासिनो दं बेफोर खोथा बाथ्राखौ रायजोफोरनो जोङो खोन्थानो होननानै मोनफ्रोमबो समस्तियाव मोनसे जोङो मिटिं लादों रेलि लादों। दा बे रेलिया गिदिं दिनै क'क्राझार टाउन गेजेराव जागोन, बावैनो बे जागोन आरो जों दा क'क्राझार फुटबल फिल्ड बा केडिएसि फिल्डनिफ्राय जों आरम्भ खालामगोन जोंनि थाबायनाय जोंनि रेलिखौ। दा बे रेलियाव रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लादों। नोंथांमोना नुनो मोनगोन जेरावबो हाजार मानसिया बाहागो लाफादों। मानो जे दानि बिटिसि सरकारनि जि मावनाय दांनाय जि खामानि बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा आंगायबाय। दा बेखायनो जाय मानसिफ्रा दानि सरकारा थांनाय इलेक्शन समाव परिबर्तननि नामाव गोबां खोथा बुंदोंमोन, रायजो राजानो गोबां बुस्थु होफैगोन, ओरै जागोन बायदिसिना खोथा बुंनानै जि भट लादोंमोन, भट मोनखांनायनि उनाव बिथांमोनहा दिनै रायजो राजानो जि खोथा होदों मोनसेबो लाखियाखै। बरन्स गावसोरो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ जेरै कारापसननि खोथा बुंदोंमोन, दिनै गासिबो बे सरकारनि दैदेनगिरिफोरखौ कारापसनाव इनभल्भ जानायखौ बयबो रायजो राजा प्रमान हिसाबै नुनो मोनदों। दा बे जाय व्यक्तिफ्रा बिपिएफ दोलोखौ नागारनानै बै समावहाय इउपिपिएलआव थांदोंमोन, बिथांमोनहा दिनै गासिबो इउपिपिएलखौ मुगैनानै बिपिएफआव फैजोबफिनबाय। आरोबाव जाय बिथांमोनहा इउपिपिएल खामोन बा गुबुन दोलोआव दंमोन बिथांमोनहाबो फुरानायानो साबसिन, बिपिएफआनो मोजां मावलांदों। दा बिटिसिआव जि दालां बान्दो, स्कुल, कलेज, क्लाब, बाजार बायदिसिना इरिगेसन जेसेबां डेभेलपमेन्टनि खामानि जादों गासिबो बिपिएफ दोलोआनो बानायलांजोबखानाय होननानै बयबो दिनै बुजिफिननो हादों। बेखायनो बिपिएफआव होंगो दोंगो दिनै बयबो ज'यै लैहोर हाबफिननो दिनै फैफिनजोबदों।